समस्थियाव फैगौ समाव माने गोबां मोनसे जौगानाय थासारियाव फैदों बेखौबो बिथाङा फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव तामुलफोरखौ मोनसे समायना तामुलफोर बानायना होगोन होननानै बिथाङा खोथा होदों रायजोफ्रा दिनै गोबां माने गोजोननाय रायजोफ्रा देखायदों रायजोफोरनि माने नैबे फैगौ समाव सुक्लाय सेरफांनि थाखाय आरोबाव गंसे स्टेडियाम 10 कोटी टाकानि स्टेडियाम मोनसे बानायगोन होननानैबो खोथा होलांदों जों जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि बिलनि बेलायाव जोङो थांनाय समावबो गोबां खोथाखौ बुंबोदों जे किसुमान खामानिफोर दङ जाय खामानिफोरखौ गमामायैनो बिटिआरआव थानाय जोंनि बिदा फंबायनि गेजेराव बिदा फंबायफ्रानो मावदों आरो जोंहा सिम्पेथि दङ जोंहा अननाय दङ थेवबाबो जोङो किसुमान खामानि दं जेरावनोखि एडमिनिस्ट्रेसन एप्रुभेला फाइनान्सियेल कनकारेन्स गैया माने फैसानि माबाखौ फैसानि जि माने मोनसे कनकारेन्स नांगौ बेखौ लायागारानो टेन्डार होनायलाय माने दिनै गभर्नमेन्टआ एकाउन्ट बे खामानिनि सायाव एकाउन्टिं जेबो खालामनो हायाखै बेखायनो आरो किसुमान साप्लाइफोर दङ जे माने WBT डिपार्टमेन्टआव गोबां रोखोमनि साप्लाइ दंमोन जायखौ माने रायजो राजानि नामाव खुन्दुं आरो कम्बल आरो मुसारि होनायाव 600 कोटीनिबो बारा माने फल्स बिल जों साबमिट जाना दङ बेखायनो गोबां जेंनाजों माने गोबां जेंनानि थाखायनो दिनै थांनाय थिकादारफोरनि माने जे लायबिलिटि बेखौ जोङो मोजाङै नायबिजिरनो हायाखै आङो बे समाव जोङो पर्यायक्रमै नायगासिनो दङ आरो बिदि नङा जे जों लायबिलिटि होआखै थांनाय बारावबो जों लायबिलिटि होदों खिन्थु जोङो प्रपार वार्क जिखिनि खामानि जादों जिखिनि खामानिया गमामायैनो माने रायजोआ मोनदों बेखौ जोङो नायबिजिरनानै फैसा होनायनि बेबस्था जों लादों आरो दाबो लागोन होनना बुङो लायबिलिटिनि खोथायाव आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकार गभर्नमेन्टफोराबो लायबिलिटि थायो होननानै बुंबाय थादों सेन्ट्रेल सरकारनि जे लायबिलिटि बे जाहैबाय फाइनान्सियेल कनकारेन्स थायो जेरावनोखि इक'नमिक जि जोंनाव जों जिखिनि माने थाखा मोननो हायो बेनिफ्राय जेब्ला बांसिन जों जेब्ला माने एडमिनिस्ट्रेसन एप्रुभेल माने रिलिज खालामना होयो गावनि हेडफोरखौ माने सिगिनानैबो हायो आरो बाय फर्सबो मावहोनो हायो जे बेबायदियैनो हाग्रामा महिलारिया थांनाय समाव माने जोंनि रायजोफोरखौ खोमसियाव दोननानै ब्लाइन्ड खालामनानै गोबां माने जोंनि बे ओनसोलनि थिकादारफोरखौ माने बिसोरनि माने थाखा फैसाफोरखौ माने बाहायनानै गाव दिनै माने बिथांमोननो फैसा होनायनि जेबो राहा लामा खालामागारा बिथांमोनखौ माने बुख्रेबथारनाय बा सोबख्ल'थारनाय बायदि खामानि मावना गालांदों होनना बुंनो हायो आरोखि भारतनिनो मोनसे माने गिदिर मोनसे पार्टि गतिके गावसिनि अस्थिताखौ दोननो थाखाय बिथांमोनाबो बेयाव केन्डिडेट होदों बिसोरबो गावसिनि एक्सारसाइसखौ खालामदों देरहानायनि थाखाय नङा आरोखि नैबे समाव गोबां बाथ्रा ओंखारदों जे आइजोफोरनो 75,000 होनाय दासिमबो जाफुङाखै दिनैनि दिनाव 75,000आ बिराद खम फैसा जाबाय दिनैनि दिनाव जोङो प्रत्येकटा सेल्फ हेल्पनो 2 लाख करि जोङो अमा मिशन होनो थांगासिनो दङ 75आथ' बिराद खम फैसा 2 लाख करि जेरावनोखि थांना थानायनि थाखाय गोग्गोम मोनसे लामा बानायना लानो हागोन होननानै जोङो 2 लाख करि 30,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो फैगौ मार्च मासनि आगोलावनो जोङो होनो थांगासिनो दं आरोखि रोखोमनि खोथा बुङो खिन्थु UPPLआ फैगौ 4 बोसोराव मोनसे गोदान समाजखान्थि जानो थांगासिनो दङ रायजोनि गासैबो गांनाय उखैनायखौ सुफुंनो थांगासिनो दङ गोलाव सम स्वाधीनता जानायनि उनावबो जाफेरि खामानिफ्रा एबार बे 4 बोसोराव जानो थांगासिनो दङ जोङो बिटिआरआव EM जानानै जों दा हमनो हागासिनो दङ मोनथिनो हागासिनो दङ फैगौ नैबे 6 दानाव ओरैबायदि मोनसे सोलायनाय फैगोन ओरैबायदि जौगाथायनि खामानिफोर फैगोन बेखौ जों साननानै दिनै बिराद माने गोसोआ बिराद उतपिल माने गोसोआ जोबोद माने गोजोननाय मोनदों आरो गुदुं गोसोजों जों खामानि मावगासिनो दङ बे 6 दानाव पुरा बिटिआरनि नक्सायानो बदलायगोन आरोखि आङो बे खोथाखौ आं नायसनाखै आसलते जुदि फैदोंबा आं बे खोथाखौ बुंनो हानाय नङा आं नुवाखै बेखौ आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ bonfire, jeep safari, rafting, elephant ride, tea garden walk
आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।